रायजो सरकारनि आखायाव रां गैला। बे खेबाव रायजो सरकारा लानो गोनां जादों कौटि कौटि रां दाहार। रायजो सरकारा आरोबाव खेबसेनो 1000 कौटि रां दाहार लानो सिगांदों। नंगौ, बायदि बायदि बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फागिरिफोरनो रां होयै रां दाहार लानांनायनि थासारियाव गोग्लैदों आसाम सरकारा। गुबुन गुबुन मावथांखिनि थाखाय रायजो सरकारनि रां दाहार लानाया दिनैसिम गासै 1.82 लाख कौटि रांनिबो बारा जाबाय। सुद होनायावनो 7 बोसोराव गासै 34,274.59 कौटि रां थाङो आसाम सरकारनिफ्राय। सुद होनायावनो गासै 34,000 कौटिनिबो बांसिन रां गारनांगौ जायो आसाम सरकारा। बे समावनो फिन आरोबाव गोदान 1000 कौटि रां दाहार लानो थांबावगासिनो आसाम सरकारा। थारैनो दाहार लायै आसामखौ सालायगासिनो रायजो सरकारा। गुबुन गुबुन गोदान मावथांखियाव मुलाम्फागिरिफोरनो रां होयै रां दाहार लानांगौनि थासारियाव फैबाय आसाम सरकारा। रां दाहार लायै गोदान मावथांखि लानानै आसामखौ सालायगासिनो रायजो सरकारा। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।